कर्नासारा गेलेग्रा फोथाराव सानसेयारि बोलुर बादायलायनायखौ समाज सिबियारि नबिन गयारिया बेखेवना होबाय। खुंगा बाजिबाथि मागो बाथौ धोरोम फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय कर्नासारा गेलेग्रा फोथाराव कर्नासारा समाज आरो सोरजिलु सेंग्रा आफादनि हेफाजाबाव रुंसारि नगेन बर', जयन्त बसुमतारी गोसोखां बोलुर बादायलायनायखौ खुंफुंदों। गिबि हाबाफारि बादियै रुंसारिनि मुङै गोसोम फिरफिला बिरहोयो। लोगोसे रुंसारि नगेन बर' आरो रुंसारि जयन्त बसुमतारीनि सावगारियाव बिबार बावो। बे सानसेयारि बोलुर बादायलायनायखौ बेखेवना होयो सालबारि ओनसोलनि बयजोंबो मिथिजानाय समाज सिबियारि नबिन गयारि बिथाङा। खौरांनि गेजेरजों नबिन गयारि बिथाङा मा बुंखो आबुङै मिथिना लानि। दिनै आं जोबोद गोजोननाय मोनदों। गिबियावनो नोंथांमोननि बर' खौरां आरो आर'नाइ रादाब फोसावगिरि गासिबनिसिमबो आङो गोदान बोसोरनि हामलायनाय थाबाय आरो बुलुर बादायलायग्रा बा मोजां मोनग्रा गासै नायगिरि बिथांमोननिसिमबो आंनिसिम रोजा रोजा हामलायनाय थाबाय आरो नोंथांमोननि भिउवार्सफोरनिसिमबो आंनि रोजा रोजा गोदान बोसोर मागो दमासिनि गाहाम हामलायनाय थाबाय। दिनै आं जोबोर गोजोननाय मोन्दों। बिथांमोना आंखौ दिनैनि रुंसारि जयन्त बसुमतारी आरो नगेन बर'नि दिनै बुलुर बादायलायनाय प्राइज मानि बेखेवनायाव आंखौ बाहागो लानो दिनैनि बे कर्नासारा गामिनि लाइमोनफोरा आंखौ बेखेवनाय हाबाफारियाव लेंहरदोंमोन। आं गिबियावनो बिथांमोननोबो रोजा रोजा आंनि साबायखर बावबाय बे खाबुखौ आंनो होनायनि थाखाय। दा गेलेगिरिफोरा मोजाङै गेलेनांगौ। दा खेलायाव जेननाय देरहानाया थायो। दा दसे आं नायबाय खेलाया मोजाङैनो जादों। इयुनाव जोंनि बे गामिनिफ्राय बे ओनसोलनिफ्राय जाहाथे दिनै बे कर्नासारानिफ्राय थांनानै डिस्ट्रिक्ट लेभेल स्टेट लेभेलाव थांनानै नेसनेल लेभेल बा वर्ल्ड कापहालागै जाहाथे थांनो हायो बेखौ आं आसा खालामनाय थाबाय। आङो बिटिआर सरकारखौ बेखौनो खावलायनो सानो जाहाथे जोंनि दा बे बिटिआर एरियायाव पटेनसियेल दङ गेलेनो जोंनि थैयानो बर'नि थैयानो जाहाथे खेलाजों सोमोन्दो दं होननानै जों सानो। दिनै सासे नङा सानै नङा साथाम नङा गोबां गेलेगिरिफोर ओंखारबाय दङ जोंनि सेराव लासैनो। जुदि बेबायदि जोङो खाबुखौ मोनोबाथाय जोंनो स्पर्ट्स एकाडेमिफोर जुदि जोंनियाव गोदानै गंनै गंथाम बिटिसिआव जुदि जोंनि बिटिआर सरकारा जुदि गायसनना होबावोब्ला निस्सय थारैनो गोबां गेलेगिरि ओंखारबावगोन होननानै आं सानो आरो बे खेला गेलेनायजोंनो जोङो गोबां जोंनि बर' हारिनि मुंखौ खामायनो हागोन, मुंदांखा खालामनो हागोन होननानै आं सानो। दा होआखै नङा बिटिआर सरकारा आखायाव लादों। थांनायावबो ISPL मोनसे खेला लादोंमोन। नै देग्लाय लायासै नामा। बेबायदि लाबाय थायोब्लाथाय जोंनि गेजेराव निस्सय बेबायदिनो ओंखारलांगोन होननानै आं सानो। दा बेखौ ISPL होनाय लोगो लोगोनो जोंनो दुरान कापखौ सेन्ट्रेल सरकारा नारसिननानै हरदों खेला गेलेनो। बेयाव जोंनिफ्रायबो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायबो मोनसे टिम बाहागो लादोंमोन देरहानो हायासै दुर्भाग्यजनक भाबे। दा गिबियाव बहा देरहानो गोदानै बाहागो लाजेननाय नालाय उन समाव देरहागोन होननानै आं सानो। बिथांमोननि गासै साननाय हनाया जाफुंथों। बिथांमोना जाहाथे आरोबाव बेनिख्रुइ साबसिन खेला होबावनो हाथों आरो बे गामिनिफ्राय मोजां खेला गेलेगिरि जाहाथे बहननो हायो। खेलाल' नङा बिथांमोना आंनि नुनायाव गोबां बे फरायनायनि बिथिङावबो गाइड लाबोबाय थानायखौ आं नुदों। थांनायावबो कर्नासारा गामिनिफ्रायनो गोबां स्टुडेन्टआ टप 10 मासि आवग्रिनो हानायखौ आं नुबोदों आरो। बेबायदि लायबाय थायोबाथाय जुदि सेंग्राफोरा बेबायदि इयुथफोरा जुदि दायथ' लायोब्लाथाय निस्सय आरो साबसिननिफ्राय साबसिन आरोबाव दौनो हाबावगोन होननानै आं सानो। दा बिथांमोना आङो बर' हारिनि जानानै बर' हारिनि दायथ' लादों बिथांमोना होननानै आं सानो। आरोबाव लाबावथों नाजाबावथों होननानै आं बिथांमोनखौ खावलायनो सानो आरो। गिबियावनो आर'नाइ रादाब आरो बर' खौरां नायगिरि साफ्रोमबो रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ इंराजि गोदान बोसोर 2024 आरो
मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ गिबियावनो जासिग्रोनाय जाबाय। नैबे समाव दिनै कर्नासारा समाजा खुंगा 52थि बोसोरारि मागो बाथौ धोरोम फोरबोजों लोब्बा लाखिनानै सानसेयारि जि बुलुर बादायलायनाय जि हाबाफारि, बे हाबाफारिखौ रुंसारि नगेन बर' आरो रुंसारि जयन्त बसुमतारिनि मुङै बे बुलुर बादायलायनायखौ जोङो लानाय जादों। दा बेवहाय बुलुर बादायलायनायाव रुंसारि नगेन बर'नि अनजालि बिसि बिथांजोआ गावनि अनसुला फिसायनि मुङाव 10,000 रां थुलुंगा जोंनो सेथि बान्था महरै बिथाङा बावदों आरो जयन्त बसुमतारिनि फिसाज्ला रनेन बसुमतारि बिथाङाबो नैथि बान्थाखौ बिथाङा बावदों 7,000। दा बेखाय बिथांमोनखौ जोङो कर्नासारा समाज आरो सोरजिलु सेंग्रा आफादनि जानानै बिथांमोनखौ जोङो साबायखर बावथारनांगोन आरो बे बुलुर बादायलायनायनि जि ट्रफि, बै ट्रफिखौ जोंनि कर्नासारा समाजनिनो सासे गोख्रों लाइमोन सेंग्रा सुरज गयारि आरो बिके गयारि बिथांमोना जोंनो ट्रफिखौ होनाय जादों। बेखिनियावनो जों मोनसे फोरमायगोन कर्नासारा समाजनि जानानै दिनैनि जे सानसेयारि जि बुलुर बादायलायनाय जि हाबाफारि, बे बुलुर बादायलायनाय जि हाबाफारियाव ओनसोलनि मोजां मोजां गेलेगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैदों। जों आसा खालामथिदों जे निस्सय बेवहाय गेलेनानै बिथांमोना गावसोरनि रोंगौथिखौ दिन्थिफुंगोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो बे दिन्थिफुंनायनि गेजेरजों बर' माहारिनि गेजेराव आरो जोंनि ओनसोलाव मोनसे गावसोरनि रोंगौथिखौ दिन्थिनानै स्टेट बा नेसनेल लेभेलाव बिथांमोना जायगा मोनहैगोन होननानै जों मिजिंथियो।